जिउ दैमानि दाहाराव बुखार जानाय आं गांसे गोरान बिलाइ नांथा नुंथा बैहाव बेहाव जायो फाखनाव जिउआ आलाय सिलाय आंहा गाथोन गैया आंखौ रावबो नायस'फैया जिउ दैमानि दाहाराव बुखार जानाय आं गांसे गोरान बिलाइ बे मेथाइखौ माला सुजुआमोन नोंथाङा? बे मेथाइखौथ' आङो आंनि हाइ स्कुल स्टेजावनो सोरजिदोंमोन आरोखि हाइस्कुल स्टेजावनो सोरजिदोंमोन मोनसे फिसा जाथायखौ लानानै जिउनि लामायाव आं इनायनो दुखु मोनदोंमोन आरो दुखुआव आङो मोदैनि लैथोआव गोजोमना थानो गोनां जानाय समावनो बे मेथाइया सोरजिजादोंमोन। दासिम बेसेबां मेथाइ सुजुनाय जाखो? दासिम आङो 150 मेथाइ सोरजिदों आरोखि लिरदों। ओमफ्राय असमियाफोरबो दं असमिया मेथाइबो आङो थोजासे बिद्रहि मेथाइ आङो लिरनाय दं खननाय दं जांख्रिथायारि मेथाइ आरोखि दङ। दायो माबा मिजिं दंबावो नामा मेथाइ खननायनि बा माबा लिरनायनि बिदि? लिरनायखिनिया दं खिन्थु खननायाथ' देहायाबो बिब्दि जाहैलिया गतिके ओरै उदात्त कन्ठ लानानै मन्त्रआव दबदबायनायनि क्षमताया आंहा गैया बे कारणे बिग्रायारि मेथाइखौ खननाया एसे असम्भब आरोखि।